बोरमाखौबो खासि खालामहोखानोसै। हेल' फ्रेन्ड्स, खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौ बरायबाय। दिनैनि भिडिअ'आ दामाखा अमा सिथारनाय। दिनैहाय जोंहा अमाखौ सिथारनो नागिरदों नालाय, बेखौनो आङो नोंसोरनो एसे शेयार खालामनो होननानै देखायबाय। नायलांबाय थादो होमबा लोगोफोर, फैदो बिदिब्ला। अमा लागिनाखि, अमा लागिनाखि ना। बिथैखौ लांफाबाय। सेरानो जबायसो माबा। बिथैया नायदो माबायदि, जा गाज्रि नुखायो। आं जानोनो हाथारा बिथैखौ, बिबुखौबो नुवाखै, जि गाज्रि नुखायो। ओमफ्राय जानायावलाय गोथाव। अमा सावनाय जानोसै एसे, माबायदि रस दंना गैया जानो नायनोसै रा, न'नि अमा नालाय। नै जोंना अमा साखिग्राया नायदो, जाखुग्रा नुखाथारोना लोगोफोर। रस दंना एसे, गोथाव मोनदों। सावनाया गोथाव जाखायो आरो आंगाया। माने न'आव जाख'नो हाला नालाय बेदरखौ, दखानाव एसे फानहैनो नागिरबाय। 1 hour later। जोंहा दिनै बोरमा खासि खालामदों नालाय, भेटेनारिनि डाक्टारफोरखौ लिंहरनाय जादोंमोन। बारा गाबबावाखिसै माथो बे दुरबल बोरमाया थारमाने। दा दिनैसो फार्स्ट टाइम खालामनाय जादों, मारै जायो। बोरमाया थाङो ना थाङा? थांनायाथ' थांनांगौ।